हेलो फ्रेंड्स बरायबाय बड'जब इनफो यूट्यूब चेनेलाव दा आसाम पुलिसनि गोबां कमेन्ट्स आरो भिडिअ खालाम होननानै डिमान्ड खालामगासिनो दङ आं गोबां बिजियाव दंमोन बिनि थाखायनो दहाय खालामनो हायाखैमोन दा आं जेब्ला दायो भिडिअ खालामगासिनो दङ अब्लाथाय जाबाय टाइमा 8 PM देन बेयाव दा साइडा गेवदोंना गेवा नोंथांमोना लाइभ प्रुफ दिन्थिगोन स' बेनिफ्राय कमान्डो रेलि फिजिकल टेस्ट बेनिफ्राय साइक' टेस्ट जानाय लोगो लोगो साख्रि जेराव एग्जाम गैया सर्ट प्रसेसआव डाइरेक्ट साख्रि जागोन कमान्डो लेभेलाव आरो पस्टआ बारायनायनि चान्सआ दङ गासैबो पस्टआ बारायनायनि चान्सआ दङ मानोना कनस्टेबलआव पस्टआ एसे लांदां जाना दङ नालाय दाखालि रेंक हरदों नालाय गोजौ लेभेलाव अब्ला कनस्टेबलआव पस्टआ दंखायो एबि कनस्टेबल यूपी कनस्टेबल बेनिफ्राय एपीआरअ ड्राइभार कम्बाइननि रिलिज जागोन फिजिकल टेस्टआ सेम डिस्टेंस एन्ड एसआइना फार्स्टआव एग्जाम जाग्रोगोन अब्ला एडमिट माब्ला मोनगोन SLPRB पर्टेला मा जामारदों जों दानिया बेखौ डिसकास खालामसै दा लोगोफोर नायदो दा 8 PM जानाय लोगो लोगो साइडा नोंथांमोना एक्टिभ जाफिननायखौ नुबाय बेनो जाबाय SLPRB स' SLPRBआव दायो एक्टिभ जागासिनो नोंथांमोना चेक खालामनो हागोन अके देन मोनसे बाथ्रा जे जेब्ला जोंहा रिलिज जानो नागिरो अब्लाथाय जोंहा एडमिट डाउनलड खालामनो हायो अके स' बे एडमिटखौ माब्ला डाउनलड खालामनो हागोन जों बेखौ जोबनायथिं डिसकास खालामगोन दा नायदो आसाम पुलिसाव गोबां हाजार स्टुडेन्टस एप्लाइ खालामना दोनदों एबा लागान दङ नाथाय पस्टआ 6000नि एसे बारा दङ अब्ला बै जायनाखि एप्लाइ खालामदोंना माखासे डाटा थायो अके बेखायनो बेयाव गोबां हमना ला नैबे आसाम पुलिस अके बे आसाम पुलिस बेयाव गोबां केन्डिडेट दङ दा बिथांमोना गोबां एप्लाइ खालामदों गोबां डाटा दङ बै डाटाखौहाय बिथांमोना कम्पाइल खालामनांगोन माने बिथांमोना जमा खालामनानै नैबे SLPRBनि अके बे SLPRBनि अफिसियेल पर्टेलाव बिथांमोना आपडेट खालामनांगौ एबा आपल'ड खालामनांगौ दा बेखायनो आपल'ड खालामोबा इसेबां लाख स्टुडेन्टसनि डाटाखौहाय सोनांगौबा नैबे पर्टेला स्ट्रं जानांगोन एक्टिभ जानांगोन बेखायनो बिथांमोना कि जाने एक्टिभ खालामनो एबा आपग्रेड खालामगासिनो दङ जानांगौ अके आपग्रेड खालामदों जानांगौ माखासे सिस्टेमखौहाय बिथांमोना टेक्निकेलि पारपसावहाय माने आपग्रेड खालामदों जानांगौ बिनि थाखायनो दहायो सार्भार डाउन जादोंमोन दा बेखायनो हमना ला जुदि खायसे ओरैबायदि मोनसे प्रेक्टिकेल मोनबोबाय नोंथांमोना खायसे एडमिट डाउनलड खालामनो हायाना एबा खायसे इसु जायो थिग बेबादिनो जाहाथे जायाथों माने दाजा बे खामानिखौ जाहाथे SLPRBआ आपग्रेड खालामदों जानांगौ मानोना टाइम जाबाय जुलाइआव फिजिकेल टेस्ट जागोन नालाय बेखायनो नैबे जुन दानावनो अके बे जुन दानावनो माने एडमिटआ रिलिज जाथारनांगौ होमबासो जोंहा जुलाइआव रिलिज होनो मोनगोन नालाय बेखायनो बिथांमोना जाहाथे खामानि मावदों जानांगौ आरो बिथांमोना थाबैनो आपल'ड खालामसिगोन आरो आपल'ड जानाय लोगो लोगो नोंथांमोना एडमिटखौहाय रिलिज खालामनाय लोगो लोगोनो डाउनलड खालामनानै लानो हागोन जायखिजाया पस्ट जाया मानो स' बिनिफ्राय गोबां कमेन्ट्स खालामदों खायसे बयबो माने गाव गावबागाव साननाय हनायखौ फोरमायगासिनो कमेन्ट सेक्सनाव जे बे रिलिया जागोन आरो खायसेया जाया स' बेनिफ्राय मोनसे साजेसन जाय नोंथांमोना रिलिज जागासिनो दङ जुदि फाइनालि जुदि एडमिटआ नैबे जुन दानाव जुदि चिफ मिनिस्टारा बुंनाय बादि जुलाइआव जामारोबा फिजिकेल टेस्टआ जुदि जुनाव नोंथांमोना एडमिट मोनोबा अब्लाथाय हास्लाबनाय नङा स' बेनिफ्राय दायो बोथोरा जोबोद गाज्रि गोबां अखा हागासिनो दङ बेनिखायनो नैबे ग्राउन्डआ जुदि हाब्रु जाबायबा बेयाव खारनाया एसे प्रब्लेम जायो अब्लाबो नोंथांमोना मोनसे अपसन दङ बे र'डआव नोंथांमोना हानायसेबां जाहाथे खारो अके जाहाथे नोंथांमोना खारो मानोना प्रेक्टिसखौ लाखिनांगोन नालाय प्रेक्टिसा गेप्स थानाय लोगो लोगो नोंथांमोना एसे नार्भास जागोन आरो नोंसा गेप्स थायोबा नोंथांमोनाबो एसे माने टाइमिंखौ एडजास्ट जाया मोनगोन बेखायनो र'डआव नङाबा नैबे ग्राउन्डआव जायखिजाया जेराव कम्फर्टेबल बेयावनो खारबानो जाबाय स' बेनोमोन आरो दिनैनि आपडेटआ जानो हागौ SLPRBआ थाबैनो एडमिटखौ रिलिज होगोन जुदि नैबे जुलाइआव जामारोबाथ' जुनावनो माने एडमिटखौ होथारनांगोन अके होमबासो फिजिकेल टेस्टआव थांनो हागोन नालाय दा बेनोमा नोंथांमोना आसा खालामो थाबैनो अफिसियेल नटिस सफैदों बे सप्तायाव सफैनाय बायदि चान्सआ दं आसाम पुलिसनिफ्राय मोनसे नटिस आरो लोगोसे जेब्ला नैबे फिजिकेल टेस्टनि बागै फैयो नोंथांमोना बड'जब इनफो इउटुब चेनेलाव फिन खनसेबाव लोगो मोनबावगोन